बैसागै दे रंजा। देग्लायनि बैसागु बोथोराव बयबो गाजा गोमजा। झिं चिक चिक झिं लै झिं चिक चिक झिं। जाबाय दे जाबाय, दहायनिफ्राय माथो खालामबाय थायामोन? सन्थ'ला खाफाल जिला। मोसानाय टाइमाव मोसाया, जिरायनाय टाइमावल' पेक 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 पेक। बियो लोंसोनानै अमृत बिदैखौ दासो हारा मोदोम नांहैयाखै बे। जै जानांगौ लोंनांगौ, बैसागु मोसानांगौ ब्रा। बेनिखायनो आं दहाय दसे लोंदोंमोन ब्रा एसे। ओइ, नोंनि एसेल' लोंनाया। नांगौबा नोंसोरबो एसे एसे लादोब्रा जमायनायनि। ओइ बाजै, न'मा न'आव थिना दोननाय माइब्रानि जौआ लाबोदोलै। लाबो माथोलै, ओरै गारबाफोरखौ गिसि खालामसै। मेथाइ खनै खनै जाला माथो। अमा राजा, मा जाखोलै माथो नोंना? गैलालै, आंनि माथो बहा थांथाय? आंबो दाउसो जाबाय, आं नंगौना नङा होननानै। हा बाजै, बाजैलै, लाबोदोब्रा। ओइ, लाबोबाय जौआ, लोंदो दे। दासो जासिगोन दा अमृत बिदैया। दे लोंदो नानिमोन। आं लोङाहाय, बोरैबा मोनो आं जौ लोंनो। ओइ जाम्बि, बैसागु बोथोराव एसे लोंनायखौ रावबो गाज्रि मोना। दे लोंब्रा लों। बैसागु बैसागु। गैलालै, एमावासो नांबाय नामाब्रा नोंसोरनावलाय खर'आव? नारजिदां मा लोङा नामाब्रा नोंलाय? मा लोंनो बेलाय नारजिदांलाय? हाफां बेमार जाजानो गिलायबाय आरो दानाबा। ओइ थुनला मोसा, मा नायबाय थाखो? एब्रा जारौमोन नानिमोन होखावलायदो खननाया। ओइ अमा राजा, बैसागु बोथोरा जोबलायलायनोसै, बैसागु जोबबानो आं हले खारसननोसै। जाम्बि, आं लाबो आगै नोमफा रायगोन, आंनाव दाफै आगै नोमा रायगोन। आगसिथिं सासे आगदाजों सासे लाना गिदिंबायग्रा नोंलाय अमा राजा। आगसिथिं सासे आगदाथिं सासे लाना गिदिंबायग्रा नोंलाय अमा राजा, नोंलाय मानो थोलांबावनांगौ जोंनि सोमस्रि सनाखौ? नाङा नाङा हाबाब नोंनो हरा, नोंबायदि गलाराम हौवानो सोमस्रिखौ हरा। जाम्बि बे फाग्लि बिदिजों जायो, मालाय जरा थाखानायखौनो बादा होयो। हामालै हामा मेगन दासा, आंबो दुमफाव नोंखौ लायनोसै, रेडि जानानै थाखा। लाजिया लाजिया लाजिथारा, हालावबो थाङा मैयावबो थाङा, नोंसोर बायदि हौवाखौ जोंलाय लाखाथारा। दुगिमारि सिख्लाफोर खोनासंखा, लटारियाव फ्रियाव मोनबाबो नोंसोर बायदि हिनजावखौ जोंनो नाङा। गायनायाव गैया, फुनोबो रोङा, ओंखामबो संनो रोंखाथारा, बेबायदि हिनजावखौ जोंनोबो नांखाया। गोजौआव खुदै मुजुयोब्ला गावनावनो नांफिनो मिथिना ला। अमा राजा बायदि हौवाखौबो जोंलाय लाया, थाखो थाखो बिल्डिं लुना खिथिब्लाबो जोंनो नाङा। बे अमा राजाया मेथाइ खनै भावैनो आंखौसो बुंगासिनो। नै जालायबाय सासेया। फाग्लि सोमस्रि, बैसागु बोथोरनि होननानै एसे जंखायदोंसोलै, गाज्रि दामोन। ओइ बाजै, जौआ थोआखैलै, आरो दंबावबा गोरानफोर लानानै फैलाय। र' होमबालाय। जाबायसै जाबायसै, बांद्राय जौ लोंजाला, थौ थांनोसै। जाय नारजि बुदां साला सुदानां। दस्ति। लागाव सन्थला गामसा गुलायनाय लागाव। आव सोमस्रि आव आव। ओहो, गामसा गलायनाय लाजिलाबो बे सन्थलाया। मानो लोङो हा? हायाबा मानो लोङो? गबाय नामा र' गामसा? आयु जालालै आंजों। ओइ मानसिफोरखौ साब्रै साबा नुजोबालां। ओइ सिखारदोलै बयबो, मानसिफ्रालाय फेजोबखोसो माखोसो। दां फैबायलै। आयु, खर' गिदिंजोबनाय मोनबायहाय आङो। आरो बेजि। नै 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 हिनजाव जाथिखौ जुमाय होजाया जौ लोंबाय माथो एसे एसेयावनो गानो रोंलालै आंबो। आइ किउट नुथारोलै आंहा। आं बानानै लायजोब गासैखौबो। उरां फारां बिरजोबनाय बायदि मोनबायना। आयौ मा एसे मोजां देग्लायनि बैसागुआ। सन्दला लागाव लागाव। लागाव लागाव दुमफाव दुमफाव लागाव लागाव। नै गोलैबायसो सासेयाबो थेनथावसिगोन दे बियो थाबायनो हानाय नंला बियो। आइ दस्ति सिखारदोलै सिखारदोलै दस्ति। ओइ बाजै जौ लाबो दासो गारमा सिहांदों बेदर लाबो दासो लोंनाय बायदि मोनहांदों। नङा माथो नंगौथ' मोनबाय। इया मा जाला जोबखो? थोद बोरैबा बोरैबासो मोनला जोब्बायलै होद मानसिफोरखौ लाना थांसै थुदो। नारजिबो दाबो नांगौ समाव खारबायलै। ए दाबो जालाना नोंसोरना थो गावबागाव न'आव थांदो बेफोरबायदि बैसागुनि मुङाव बेफोरबायदि बिदि लोंजाबाय थाजायाना हा लोंनाय जानायजोंल' रंजानाय जायाथ' थौ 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 न'आव गावबागाव थौ थौ गासिबो। हनै हनै नारजि बुरां साला लोङाबो माबो डिस्टार्ब जानो लोंबावनो नागिरदों। हाफां थौथौ बेफोरबायदि लोंजाबाय थाजाया थौ नै सन्थलायाबो लावबायसो माथो। ओइ नारजि बुदां जोंहा लोंनायानो दासो जागायजेनदों मानो डिस्टार्बहाय गावबागाव थांहाय जोंनाव बेयाव डिस्टार्ब खालामफैनाङा। आंथ' नै सिखारां जाबाय सिखारनो हालाहाय रोदासो सुबाय माथो। गैलालै गैलालै थेला लानासो लाना थांनांसिगोन बायदि मोनबायलै र' थेलाखौनो लाना फैनोसै आं।